हाबा जाबाय 6 मासल' जादों हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो बोसोरसे सास्लाबियावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय जुगाबो ओरैबायदि फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसोथोब्रबलायबाय बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो दासो सेंग्रा जानांगौमोन गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलांबाय बै सालबारियावबो दं फुजा रुपुयावबो दं फुजा सिमलायावबो दं फुजा सावदोर फुजायावबो दं फुजा हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3टायाव न'आव मोनहैलायबाय जेबो बुङा बिमा बिफाया हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदो नोंनो खालामदो क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जयगथायानो